BTR गोजोन लाबोनायाव हाग्रामा महिलारिनि कन्ट्रिबिउशन गैया। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव गोजोननि सायाव बाथ्रा बुंथिनो BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा BTR ओनसोलाव एबा BTC आव गोजोन लाबोनायाव हाग्रामा महिलारिनि कन्ट्रिबिउशन गैया एबा बे समाव बिहोमा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। আজি বড়োলেণ্ডত শান্তি আহিছে তাত কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ একো কন্ট্ৰিবিউশন নাই। BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङा BTR ओनसोलाव गोजोन लाबोनायाव कन्ट्रिबिउशन गैया एबा बिहोमा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव BTR ओनसोलाव गोजोन लाबोबाय एबा गोजोन जाबाय होननानै सोंलु खालामदोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानै एबा बे आयदाखौ लानानै BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे गोलाव सम जे 4.5 बोसोर एबा 5 बोसोर जों सोरखाराव फैबाय आरो बे समाव गोजोना जादोंना जायाखै नोंथांमोनानो मिन्थिगौ। नोंथांमोना आंखौ बे समाव दोंफा खानायजों समान बा खानाया जेसेबां दं गासैखौबो नायनानै नोंथांमोना सोंलु खालामो। नाथाय मोनसे समाव जे सोंलु खालामनो हायामोन थांनाय 20 बोसोराव सोंलु खालामनो हायामोन खौरांगिरिया सोंलु खालामनो हायामोन खौरांगिरिखौ जिउ फोजोबनाय जायोमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। नाथाय आथिखालनि खुंथायाव एबा बे समाव नोंथांमोना गोसो बायदि सोंलु खालामनो हायो। नोंथांमोनानो गोलाव सम एक्सपीरियेंस दङ। नोंथांमोना गोलाव सम रोंखा राखा नोंथांमोना गोलाव सम एबा 20 बोसोरनिबो गोजौआव नोंथांमोना एक्सपीरियेंस दं होननानै बाथ्रा बुंथिदों। नोंथांमोनानो बिजिरना नायदो बे समाव बै समनि थासारि आरो आथिखालनि थासारिया माबायदि सिगांनि समाव माबायदि नोंथांमोना सोलियोमोन आरो आथिखालनि समाव माबायदि सोलिदोंमोन आथिखालाव जाखिनि थासारि बे थासारिया माबायदिहाय आरो दा गोजोन दंना गैया गोसो बायदि बे समाव सोंलु एबा सोरखौबा बाथ्रा बुंनो हागोन ना हाया होननानै बुंथिदों बिथां BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। नाथाय बे समाव बैफोर गोजोन लाबोनाय एबा हारि माहारिसाफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन लाबोनायाव हाग्रामा महिलारिनि कन्ट्रिबिउशन गैया एबा बिहोमा गैया एबा जगदान गैया होननानै बाथ्रा बुंथिदों BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे आथिखालाव नोंथांमोना जे आंनि गासैबो खानाय गाहायनिफ्राय गोजौसिम नोंथांमोना सोंलु खालामनो हायो बाथ्रा बुंनो हायो बे समाव नाथाय मोनसे समाव बाथ्रा बुंनो हायामोन खौरांगिरिखौ जिउ फोजोबनाय जायोमोन आरो गोबां समावनो नंगौखौ थार बाथ्राखौ नोंथांमोना लिरनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायोमोन होननानै बाथ्रा बुंथिदों BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों दे नोंथांमोनानो बिजिरना नायदो थारैनो बे BTR ओनसोलाव गोजोन फैमारदोंना फैमाराखै नोंथांमोनानो बे समाव गोबां एक्सपीरियेंस दं नोंथांमोनानो बे समाव सालिजारि खालामनानै नाय होननानै बाथ्रा बुंदों BTRनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। আপোনালোকে ভালকে ক'ব পাৰিব আগতে যদি আপোনালোকে বহুত শান্তি পাইছিলে মই নাজানো আগতেতো সব ভয়ৰে কথা কৈছিলে সাংবাদিকবিলাকো ওপেনলি কথাবোৰ সুধিবলৈ ভয় কৰিছিলে আজিতো আপোনালোকে মোক এটা তলৰ পৰা ওপৰলৈকে চুলি এডালকে হিচাপ কৰি আপোনালোকে প্ৰশ্ন কৰিব পাৰে আগৰ সময়তো সাংবাদিকসকলে প্ৰশ্ন কৰিবই ভয় কৰিছিল কাৰণ কোকৰাঝাৰত সাংবাদিককো হত্যা কৰা হৈছিল বহুত জায়গাত অপদস্থ করা হয়েছিল। সো আজি এই পরিবেশটো আমি বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ বড়ো অসমীয়া আদিবাসী যিমান জনগোষ্ঠী আছে মদাহী আমাৰ বঙালী মাইনৰিটি সবৰ আশীৰ্বাদত সবৰ প্ৰেয়াৰত সবৰ মানে কি হ'ল প্ৰাৰ্থনা সবৰ আশা আজি শান্তি ঘূৰি আহিছে। সংগ্ৰামীসকলে চুক্তি কৰিছে ভাৰত চৰকাৰত আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আছে তেখেতসকলে কথাটো বুজি পাইছে অসমত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই কথাটো বুজি পালে আজি এই সকলো প্ৰয়াসত আজি বড়োলেণ্ডত শান্তি আহিছে তাত কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ একো কন্ট্ৰিবিউশন নাই। আপোনালোকে ভালকে ক'ব পাৰিব আগতে যদি আপোনালোকে বহুত শান্তি পাইছিলে মই নাজানো আগতেতো সব ভয়ৰে কথা কৈছিলে সাংবাদিকবিলাকো ওপেনলি কথাবোৰ সুধিবলৈ ভয় কৰিছিলে আজিতো আপোনালোকে মোক এটা তলৰ পৰা ওপৰলৈকে চুলি এডালকে হিচাপ কৰি আপোনালোকে প্ৰশ্ন কৰিব পাৰে আগৰ সময়তো সাংবাদিকসকলে প্ৰশ্ন কৰিবই ভয় কৰিছিল কাৰণ কোকৰাঝাৰত সাংবাদিককো হত্যা কৰা হৈছিল
বহুত জায়গাত অপদস্থ করা হয়েছিল সো আজি এই পরিবেশটো আমি বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ বড়ো অসমীয়া আদিবাসী যিমান জনগোষ্ঠী আছে মদাহী আমাৰ বঙালী মাইনৰিটি সবৰো আশীৰ্বাদত সবৰো প্ৰেয়াৰত সবৰো মানে কি হল প্ৰাৰ্থনা সবৰো আশা আজি শান্তি ঘূৰি আহিছে সংগ্ৰামীসকলে চুক্তি কৰিছে ভাৰত চৰকাৰত আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আছে তেখেতসকলে কথাটো বুজি পাইছে অসমত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই কথাটো বুজি পালে আজি এই সকলো প্ৰয়াসত আজি বড়োলেণ্ডত শান্তি আহিছে তাত কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ একো কণ্ট্ৰিবিউশ্যন নাই